खुलुमनाय थाबाय निउस चेनेलनिसिम मैया दाख्लैसो आसामनि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि बुंनो थाङोबा आसामनि जोङो बुंनांगोन इसोरनि रूपाव बिथाङा मेथाइ सोरजिगिरि आरो मेथाइ खनगिरि बिथाङा सिंगापुराव मोनसे दैयाव सानस्रिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बिथाङा बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय दा बिथाङा जोंनि गेजेराव गैला दा बिनि थाखाय जोङो क'क्राझारनि जुगामि गेस्ट हाउसाव जोङो बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि अननायाव अरायसम सान्थियै जायगा मोनो बिनि थाखाय जोङो आरज गाबनो आरो बिबार माला बावनो थाखाय जोङो ज' जादों आरो बिथांखौ जोङो बावखांबाय दा जोङो बुंनांगोन जे बिथाङा आसामनि सासे मेथाइनि सम्राट बुंनो जागोन आरो बिथाङा जुबिन गार्गआ आसामनि जेसेबां जाति जनगोष्ठी बे जनगोष्ठीनि रावै बिथाङा मेथाइ खननो हादोंमोन बर' रावजों मेथाइ खनदोंमोन बिथाङा आसामिस रावजों खनदोंमोन बेंगलियानो जा नेपालियानो जा आदिबासियानो जा बा गुबुन गुबुन हारिनि बिथाङा बे रावजोंनो मेथाइ खननो हादोंमोन आरो आसामनि जेसेबां जाति जनगोष्ठी गासैबोनि हारिनि गोसोखौ बिथाङा बयखौबो मोनसे सोमोनांथाव रोखोमै बोनानै लाबोनो हादोंमोन आरो लानो हादोंमोन दा जोङो सानो बिथांनि जा मेथाइ खननाय मेथाइ सोरजिनायनि बा सिनेमा सोरजिनायनि जा आदर्श बे आदर्शआ जों आसामाव जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बे जाति जनगोष्ठीया बिथांनि आदर्श बादि मावलांबाय थागोन आरो बिथांनि जा सोरजिनाय मेथाइ आसामनि जेसेबां हारि बे हारिफ्रा गासैबो मोनसे आदर्श रोखोमै बेखौ अरायसम गोसोखांबाय थागोन आरो बिथांनि देंखो मेथाइ रोजाबनाय सिनेमा सोरजिनाय बे अरायसम जुगामि जानानै थागोन आरो जुगामि जानाय थानायजों लोगोसे दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो बिथांनि मेथाइ आरो बिथांनि देंखोनि गेजेरजों बे बुहुमाव भारतबर्षआव बा आसामाव मोनफ्रोमबो हारिसा जातिनि गेजेराव माहारिनि गेजेराव थांनानै थागोन जों आसा खालामदों बयबो दिनैनि दिनाव गाबोनहालागै बिथांनि जिउ सोलेरखौ बयबो जोबथा बयबो माने सिबिगोन आरो बावगोन आरो दासिमबो बावगासिनो दङ आरो जोंबो बिथांनि जिउ सोलेरा सारा बर'नि जानानै जोङो बिथांनि आत्मा आरो जिउ सोलेर जाहाथे अरायसम आलो गोजानै इसोरनि खाथियाव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो आरज गाबनानै आरो बिथांनि जा सिबिनाय बा बिबार माला बावनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसे जोङो दुखु फोरमायदों आरो जोबनो गैयै जोङो बिनि बुंनानै दुखुखौ जोङो फोजोबनो हाया अब्लाबो जोंनि गेजेराव सासे मुंदांखा आरो आदर्शबादि सासे मेथाइ खनगिरि जोंनि गेजेराव गैला आरो जोङो दिनै बिथां थैनाय लोगो लोगो जों सासे बुंनो थाङोबा मोननो गैयै बा ओरैबायदि मुल्यबान बुंनांगोन जोङो जे बिथांबायदि आरो सासे मेथाइ खनगिरि सोरजिनो आरो सोरजिजानो जोङो अनेक बोसोर नांगोन अनेक सम नांगोन बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जायखिजाया जोङो सारा बर' हारिनि जानानै जोङो दुखु मोनसे फोरमायबाय जे बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव अरायसम सुख सान्थि जायगा मोनो बिनि थाखाय जोबथा जोङो आरज गाबनाय जाबाय बिथाङा जों मिथिनाय बायदियै मोनसे थरआव थांदोंमोन मोनसे फेस्टिभेलाव बिथाङा बाहागो लानो थाखाय थांदोंमोन बे फेस्टिभेलनिफ्राय मोनसे सागराव सानस्रिनायनि मोनसे बिथाङा प्रेक्टिसानो जा बा माबा मोनसे एक्सपिरियेन्सआनो जा बिथाङा थांदोंमोन दुखुनांथाव बाथ्रा बिनि मोदोमनिफ्राय जा लाइफ जेकेटमोन बेयो बेलुना गलांदों आरो गलांनानै बिथाङा दैयाव गलांनानै बिथाङा दैयाव गब'नानै हां लानो हायै बायदि जादों बे बाथ्राखौ जों मिथिदों बेनि थाखाय बुंनो थाङोब्ला मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय आरो बिदि जानो नाङामोन दा अब्लाबो जोङो साननांगोन जे बिथांनि जिउआ बिसिमावनो होननानै जों मिथिया जे इसोरा जोंनि जिउखौ माला लांगोन मा देश ना परदेश ना नोंनि जोनोम जायगा ना गुबुन जायगा बेखौ जों मिथिनो हाया बेखौ
इसोराल' मिथिगौ जों माला सम थांगोन आरो माला सम जोंखौ इसोरा लांगोन। अब्लाबो जों दुखु फोरमायदों बिथाङा बै जायगायाव थांनानै मोनसे एक्सिडेन्ट जाबाय, बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिनि थाखाय आरो बुंनो जेबो जोङो राहा गैया, बेखौ जोङो दुखु फोरमायदों। गोजोन्थों।